खुलुमबाय टेक्निकल बड' निउज आपडेटआव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सानि अदालबारियाव वर्कशप अन एक्टिं फर क्रिएटिविटी प्रग्रामा जागायजेनबाय। भारत हादरनि मुम्बाइ नोगोरमायाव थानाय बर'फोरा गोदानै सोरजिजानो गोनां बड'लेण्डखौ सापर्ट खालामो। कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटी हिल्स बिमुं होनो नागिरनायखौ कार्बि फरायसा आफादा बेरेखा खालामनानै थांनाय 26 नभेम्बर खालारखालि बन्द फोसावदों। आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ लङा दैसायाव पाक्का दलं लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। थांनाय 2016 मायथाइनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एग्जामिनेशनखौ मोजाङै उथ्रिसारनो हानाय डक्टर मिथिंगा दैमारिखौ बरायदों। आघोन दाननि ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ आसाम नाङैनो बर'फोरा फालिदों। थांनाय 24 नभेम्बर खालारखालि बाक्सा प्रेस क्लाबाव भबमेधि खबरनि मरा पागेलदिया साहित्य बान्थाखौ जाखांफुनाय खन्थाइगिरि रश्मि चौधुरीनो होनाय जाबाय। क'क्राझार मिउजिक फाइन आर्ट फरायसालिमायाव खुंजानाय आर्ट लिट फेस्टिवल हाबाफारियाव लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव ईशान चन्द्र मुसाहारिनि गिबि सुंद' सल' आबारि थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जायो। 19थि बड'लेण्ड मर्टियास गल्फ क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2018 नि फाइनेल गेलेलायनाया महामैदान स्पर्ट्स क्लाब कलकाता आरो अइल इन्डिया दुलियाजाननि गेजेराव जानानै थाङो। अदालगुरिनि ससियेल एन्टारप्रेन्योर मैहुरसा बर'निसिम ससियेल चेन्ज मेकार एवार्ड। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया रेड हर्न बिफाननि आर्मिया रबिबाराव खारनाय हाबाफारि लादों। मणिपुरनि आइजो बक्सार मेरी कमआ गासै मोनद' वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप बिमुं देरहानो हानाय भारतनि गिबि आइजोनि रेबगान्थिखौ सुजुबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम हादोरसानि बेंखनाव थानाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोरनि बर' सुबुंफोरनो मिरु सोरखारनि मावथांखि बादियै शिड्युल ट्राइब हाजो बिमुंनि गनायथि होनो नागिरनायखौ बेरेखा खालामनानै कार्बि फरायसा आफादजों लोगोसे मोन 10 गुबुन गुबुन आफादफोरा थांनाय 26 नभेम्बर खालारखालि कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोननै जिल्लाफोराव 12 घन्टा बन्द फोसावदों। खौराङाव मोनथिना मोननाय बादिब्ला बिथांमोनहा मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल खुंथायनि बेरेखायै गावसोरनि दाबिखौ सुफुंनांगौ होननानै मोननै जिल्लाफोराव थानाय बर' कसारिफोरनो एसटी हिल्स बिमुंनि गनायथि होनो नागिरनाया आयेन बेरेखा होननानै बुंदों। सानजा क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय दतमा बाजारनि साखाथिजों बोहैलांनाय लङा दैसायाव दतमानिफ्राय बालाजान फोनांजाबनाय लामा खत्रीपारा गामियाव समबाराव पाक्का दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननो सानजा क'क्राझार जनजाति बियाब सभा बियाबनि एमएलए आरो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार स्पेशियल स्किमनि जोहै 10 कौटि रांजों पाक्का दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बनरगाव समष्टिनि बिटिसि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्म, दतमा बियाबनि बारग' एमसिएलए इन्द्र महन ब्रह्म, बिपिएफ ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोर आरो कन्ट्राक्टर मानस ब्रह्मआबो बाहागो लायो होननानै सुलुङाव मोनथिना मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण बाक्सा दखरा एबसुनि हेफाजाब आरो नेशनेल स्कुल अफ ड्रामा TIE विं त्रिपुरानि बानजायनायाव वर्कशप अन एक्टिं फर क्रिएटिविटी प्रग्रामखौ 26, 27 आरो 28 नभेम्बर सानथामनि हाबाफारि लानानै अदालबारि बाक्सायाव खुंबाय दङ होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सुलुङाव फोरमायनाय बादिबा दक्षिण बाक्सा दखरा एबसुआ गोसो गोनां सुबुंफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। भारत हादरनि मुम्बाइ नोगोरमायाव थानाय बर'फोर आरो लोगोसे मुम्बाइ बड' ससाइटिया गोदानै सोरजिनो गोनां बड'लेण्डखौ सापर्ट खालामो होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों।
बे थांखियैनो मुम्बाइ बड' ससाइटिया थांनाय 25 नभेम्बर खालारखालि बड'लेण्डनि सावरायलायनाया मोजाङै मोजां जानानै थांथों होननानै मोनसे आर'ज गाबनाय जायो। थांनाय 25 नभेम्बर खालारखालि आम्बागाव बाप्टिस्ट चार्चआ थांनाय 2016 मायथाइनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन एग्जामिनेशनखौ मोजाङै उथ्रिसारनो हानाय डक्टर मिथिंगा दैमारिखौ बरायनायनि मोनसे मेल खुङो। बे मेलाव बाहागो लानो हादोंमोन मन्त्रि रिहन दैमारि आरो बिटिसिनि स्पिकार मुस्रि त्रिदिप दैमारिया। आघोन दाननि ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ आसाम नाङैनो बर'फोरा फालिदों होननानै जोंनिसिम मोनसे खौरां मोनफैदों। सुलुङाव मोनथिनाय मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्ला बेलश्री बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय अनजालिफारा गामियाव आघोन फोरबोनि मुङाव थांनाय 25 नभेम्बर खालारखालि गासै लाइमोन सेंग्रा सिख्ला लाफाना गोदान मेर दुमनायजों लोगोसे गोदान सिजौ बिफां गायनाय जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे असिलायैनो भेरगावनिफ्राय दुलाराय बाथौ धोरोमारि रादाबा बाथौ धोरोमनि ब्रैथि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों गासै बाथौ सिबियारिफोरनिसिम। मिस्टार इउनिभार्स टाइटल 2018 बिमुङा थांदों मिस्टार वर्ल्ड गलाब राभानिसिम। थांनाय 24 नभेम्बर खालारखालि बाक्सा प्रेस क्लाबाव बबमेदि खबरनि मरा पागेलदिया साहित्य बान्थाखौ जाखांफुनाय खन्थाइगिरि रश्मि चौधुरीनो होनाय जाबाय। क'क्राझार मिउजिक फाइन आर्ट फरायसालिमायाव खुंजानाय आर्टलिट फेस्टिभेल हाबाफारियाव लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव ईशान चन्द्र मुसाहारिनि गिबि सुंद' सल' आबारिनि सायाव बिथा खालामनाय थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। 19थि बड'लेण्ड मर्टियास गल्फ क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2018 नि फाइनेल गेलेलायनाया महामैदान स्पर्ट्स क्लाब कलकाता आरो अइल इन्डिया दुलियाजाननि गेजेराव जानानै थाङो। बे गेलेनायाव महामैदान स्पर्ट्स क्लाब कलकाताया देरहाय होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ बातिल खालामनायनि असिलायै आसुखौ लाफानानै मोन 28 आफादफोरा खौसेयैनो प्रमिला रानी ब्रह्मनो गोसोखांथि बिलाइ गथायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। अदालगुरिनि ससियेल एन्टारप्रेन्योर मैहुरसा बर'निसिम ससियेल चेन्ज मेकार एवार्ड। थांनाय 25 नभेम्बर खालारखालि कलकातानि सार्कल क्लाबाव खुंजानाय मोनसे इभेन्टआव इन्डियान आवाजआ अदालगुरिनि ससियेल एन्टारप्रेन्योर मैहुरसा बर'नो ससियेल चेन्ज मेकार एवार्डखौ होनाय जायो होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। कामरुप जिल्लानि बेन्दोङाव थानाय रेड हर्न्स डिभिजनआ आसामनि मोन 6 जिल्लाफोरनि बारग' साख्रिआवलाफोरनि हाबाफारि लादों। नलबारि, कामरुप, अदालगुरि, बाक्सा, बरपेटा आरो दरं जिल्लाफोरनि जाय बिथांमोना सरकारि हाबाफारि लानानै गावनि जिउखौ बावसोमबाय आरो जाय आइजोफोरा गाव गावनि अनजालु फिसायखौ खोमानांबाय बिथांमोननि थाखाय गोसोआव थुलुंगाखांनाय लाबोनो कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया रेड हर्न बिफाननि आर्मिया रबिबाराव खारनाय हाबाफारि लादों। खौरां मोननाय बादिब्ला वी कानेक्ट वी केयार आयदाखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंदोंमोन होनना मिन्थिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गासै सा 1800सो बारग' साख्रिआवला गोहो गोनां आइजो आरो बिथांमोननि सोमोन्दो थानाय बिथांमोना नुजाथिदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बारग' साख्रिआवला आरो आइजोफोरनि सरकारि मोननांगौ मोनथायफोरखौ फोजौखांनायजों लोगोसे बिथांमोननि गुबुन गुबुन बिथिङाव सहाय नांनाय दुखु दाहाफोरखौ फोरमायनो खाबु होदोंमोन। मणिपुरनि आइजो बक्सार मेरी कमआ गासै मोन 6 वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप बिमुं देरहानो हानाय भारतनि गिबि आइजोनि रेबगान्थिखौ सुजुबाय। बावैसो गोदान दिल्लीयाव जालांनाय वर्ल्ड वुमेन बक्सिं चेम्पियनशिप 2018 नि सनानि मेडेलखौ मेरी कमआ देरहानो हायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।